बिथांखौ गाहायाव खोख्लैनो साननायखौसो आं नुहुरदों आरो। बिथाङा खनामोनब्ला हयथ' बे मेथाइखौ गोबाङानो खोनानाय नङामोन। आन्नाया ब्रह्मआ निमाहा बिगोन ना बिया, आरो बिनांगौबा मानि थाखाय बिनांगौ? खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनानै लाबाय। लोगोफोर, आं मिथिगौ जे दिनैनि बे भिडिअ'आव आंखौ गोबाङानो गोबां रावजों बाथ्रा बुंगोन। नों मा मिथिगौ, नों मा रोंगौ, नाथाय लोगोफोर बेफोरबायदि नङा। थाफ्लि बना बे मेथाइखौ गोदानै फ्राय बांसिन मानसियानो दिनैसो मिथिनो हादों, नङा होमब्ला लोगोफोर? आरो जेनाखि अलरेडि केसेटआव खनखानाय सिंगार, बिथांखौबो आन्नाया ब्रह्मनि दारै सिनायनो मोनदों। दा साबायखरबो होनांगौ दं बिथांमोनहा, आन्नाया ब्रह्मखौबो। बिथाङा खनामोनब्ला हयथ' बे मेथाइखौ गोबाङानो खोनानाय नङामोन। आन्नाया ब्रह्मनावबो गोरोन्थि गैया नङा, गोरोन्थि दङखौ आङो बुङो। मानि थाखाय गोरोन्थि दङ होननानै बुङोब्ला, मालायनि थाखानाय बा खनखानाय मेथाइखौ बियो सिखाव बायदि खावनाय जादों। जुदि नों गुबुननि बारियाव मोनसे बा फिथाइफोरखौ लुबैनानै नों सोङा हसिया जुदि खायोब्ला, नों जायोब्ला नोंखौ सिखावखौ बुंखागोन। नाथाय आङो दुखु मोनदों। मानि थाखाय दुखु मोनदों होनोब्ला, दिनै बिथांखौबो गोबां रायजो राजाफ्रा अनसायो बा मोजां मोनो। दिनै बैबायदि सुबुंखौ नोंथांमोना लाजि फोनांनाय बायदिसो जादों। गोरोन्थिया जाबाय जेब्ला नोंथांमोना बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होआलासिनो सिरि सिरियै फनफोरजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना खावलायनायनि गेजेरजों, मोजां बाथ्रानि गेजेरजों जुदि बुङोमोनब्ला हयथ' बिथांनि गोसोआव दिनै दुखु मोननाय थानाय नङामोन। हयथ' बिथाङा दिनै गोबां दुखु जार्लायाव दङ जानांगौ। गोरोन्थिया जाबाय, जाया नङा जाबाय दे। नाथाय बिथांखौ लाजि फोनांनाय प्लास बिथांखौ गाहायाव खोख्लैनो साननायखौसो आं नुहुरदों आरो। नोंथांमोना मा बुङो? नोंथांमोना ससियेल मिडियायाव होआलासिनो गुरैयै खावलायोब्ला बिथांजोआ मानिया नङा मानिगौमोनखौ आं सानो। दा बिथाङा मानिनोबो गोब्राब जानानै फैबाय। मानि थाखाय मानिनो गोब्राब जानानै फैबाय होनबा, बिथांखौ अलरेडि दिनै गाज्रि मुं होबाय। नंगौना नङा लोगोफोर? जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ शेयार खालाम आरो मोजां कमेन्ट हर। बेनो आंनि खावलायनाय। अब्ला गोजोनथोंसै।